दा बुरखायजा आइफोर 10,000जों दा बुरखायजा आइमोन अरुणोदयजों बिक्रम दैमारिनि रायजोनि गेजेराव मिलौदो देंखो दा बुरखायजा आइफोर अरुणोदयजों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों प्रमद बर'नि थगायनाय आदब खायदाजों रायजोआ बुरखायजानो नाङा होनना मेथाइनि गेजेरजों फोरमायदों बिक्रम दैमारिया दा बुरखायजा आइफोर 10,000जों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों नांगोलजोंनो एवनानै जागोन हालि खेथि हाग्रामा महिलारि दा बुरखायजा आइमोन बिबार मालाजों बेनि ओंथिया जाबाय बिजेपिनि दैदेनगिरि जेसेखि बुङा मानो दा बुरखायजा होनना बुंदों मेथाइनि गेजेरजों बिक्रम दैमारिया दा बुरखायजा आइफोर अरुणोदयजों दा बुरखायजा आइफोर 10,000जों नङा होमबा दा बुरखायजा आइमोन अरुणोदयजों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों नांगोलजोंनो एवनानै जागोन हालि खेथि हाग्रामा महिलारि जागोन दा बुरखायजा आइमोन अरुणोदयजों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों दा बुरखायजा आइमोन 10,000जों दा बुरखायजा आइमोन फुल बिबारजों फुल बिबार माने माबाय बिजेपि दा बुरखायजा आइमोन बिबार मालाजों दा बुरखायजा आइमोन अरुणोदयजों थेंक इउ जिरायदो